चिरां जिल्ला सिंनि बामोनगाव हालामनि लाइमोन समाज सिबियारि एबा बिपिएफनि दैदेनगिरि जिसया समफ्रामारिनि बाख्नायजाथाव हाबा। नोलोबारि गामिनि आलारि क्लाबनि गिजि गब्लं मावखुलिखौ जिसया समफ्रामारि बिथाङा गावनि रांजों बानायनानै होयो। मख'नो गोनां बाथ्रादि लाइमोन दैदेनगिरि जिसया समफ्रामारि बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो गोबां निखावरि नखरफोरनो गावनि रांजोंनो सम सम अनसुंथाइ होबोनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि जौगानाय बिथिंनि हाबा मावबोदों। बेबायदिनो फिन चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली नोलोबारि गामिनि आलारि क्लाबनि मावख'आ गिजि गब्लं जानानै थानाय हालोदखौ जिसया समफ्रामारिया मिथिनानै मोननायनि उनाव गावनि रांजोंनो बानायनानै होयो। जिसया समफ्रामारिनि बेफोरबायदि हाबा मावफुंनानै होनायखौ नोलोबारि गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायनानै जिसया समफ्रामारिनो साबायखर बावनानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। जिसया समफ्रामारि बिथाङा बा थामहिनबा बिपिएफनि दैदेनगिरि बिथाङा नोंथांमोननि मावफुंनो हादों मा फोरमायनो रायजो जों दिनैनि बे क्लाबखौ मेरामति खालामनो सानदों। थांनाय एमपि इलेक्सननि समाव जा सा समफ्रामारि बिसया समफ्रामारिया फैदोंमोन लोगोसे दा बेहायनो जों रायजोआ बेखौ एसे डिमान्ड खालामनाय जाहैदों। सारा एसे अननानै जोंनि बे क्लाबखौ नायबा हामगौ होननानै जों सिगाङावसो आरो माबानाय जादों, खावलायनाय जादों। दा बे खावलायनाय मथे एक मास 2 माससो थानानै जोंनो बे टिमखौ होफैदों, 9 फुट टिमखौ। दा बे जों दिनै बे टिमखौनो रायजो ओंखारनानै सासे मिस्ट्रि हमनानै जों बेखौ टिमखौ दोननो हमदों। बे जोंनि आलारि क्लाबा आज बहुत गोबाव जाबाय। 1958आव जोनोम मोन्दोंमोन। दा सिगांनि रायजो राजाफ्राबो जेबो खालामनो हायाखै। जोंनि बे समावबो थाखा फैसा गैयिनि समावबो आरो लेन्ड माबा मा होनो हा रेजिस्टार गैयि थाखाय जों बेखौ खालामनो हायाखिसै। दा एसे अननानै जों बे सारनावनो बिनानै जों बे टिमखौ दोननो नागिरदों। बहुद माने दुखुनि बाथ्रा, जोंनाव समयसायानो जोबा क्लाबनिफ्राय। आरो दा जोंनाव मोनसे खुब गोनां जानानै दङ। बे गोनां जाहैबाय कमिउनिटि हल। बिपिएफनि समावबो जों कमिउनिटि हलखौ बिबायदोंमोन। सासे दंमोन, सासे हरनो होनानै, दा बे मानसिया गैला, रुंसारि जालांबाय। दा अब्लाबो जों उनाव सर्ट भबिसआव जुदि मोनफिनबायोब्ला खुब जों माने गामिया खुब गोजोनगोन। दा बे जों दिनै समफ्रामारि सारा फैयोमोनब्ला जों बेखौबो एसे हयथ' डिमान्ड खालामनो हागौमोन आरो। दा बे आलारि क्लाबा बे गैयि जाहैबाय, रेजिस्टारबो खालामनो हायाखै। खुब माने दुखुथिया। बेखिनिसै आरो रायजो राजानि मावदों रायजो राजाफ्राथ' खुब माने मोजां मोनदों। जों माने जिखिनि खोथा होलांदोंमोन जोंनो, जों डिमान्ड माबा जोंनि एसे खावलायनायाव दा बे सारा होफैदों। जों माने खुब मोजां मोनदों। सर्ट भबिसआवथ' माने बे सासे मानसि जानो ओंखारब्लाबो बा राजनितिकआव बबेबा ओंखारबायोब्लाबो जोंनिफ्राय अनेक माने सहाय मोननो हागोन। जों सहायबो होगोन आरो। जोंनि गामिनिनो गासिबो रायजो राजाया बेवहाय नुजाफैदों। मानि थाखाय होननानै बुङोबा, गिबियाव थांनाय एमपि इलेक्सननि थाखाय मानिजाथाव बे बामोनगाव गामिनिनो बिसया समफ्रामारि बिथाङा जोंनि नैबे सिडली नोलोबारि गामियाव नुजाफैनानै इलेक्सन केम्पासखौ लानानै नुजाफैदोंमोन। बेवहाय गासिबो रायजो राजाया हिन्जाव हौवा ओंखारनानै जोङो बिथांनि गासिबो बिबुंथिफोरखौ खोनासंदों। लोगोसे बिथांनि बिबुंथिजों लोगोसे जोंनोबो गासिबो गोनांथिफोरखौ होजोबगोन होननानै बिथाङा बुंलांदोंमोन, खोथा होलांदोंमोन। बेवहायनो जोङो रायजो राजाया सुबिदा मोननानै बे समाव गोदो गोदायनिफ्रायनो दहायसो जोंहा मानाव गेदेर जोंनि गामिनिनो सिगांनिफ्रायनो बे गामिखौ दैदेनबोनाय बिथां थगेन्द्र बसुमतारिया बुंलांबाय। बिथांनि बुंनाय बायदियैनो जोंनि बे गामिनि गासिबो रायजो राजाया
बे क्लाबनि सोमोन्दै सावरायलायनानै जाहाथे बे क्लाबखौ मोजाङै जोङो सुफुंनानै लानो हानायनि थाखाय जोङो दिन्थियो। आरो बे समाव बे क्लाबा गासैबो बायलांजोब्बायमोन आरो न'नि थिङाबो गब्लंजोब्बाय। दा नै बिथांमोन सांबादिकफोर फैदों, बिथांमोनहा गासैबो खेबफैनो हाबाय। बेवहायनो जोङो गासैबो दिन्थिनानै जोङो एसे रायजोनि जानानै दिनै आङो बे गामिनिनो सेक्रेटारि जानानै फंनैसोखौ आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनाय जायो। बेनो बिथां सुमफ्रामारि जोबोद समाज सिबियारि जोङो मिथिनो हादों। आरो बिथाङा BPF पार्टिनि जानानै जोंनो रायजो राजानि थाखायल' नङा, गुबुन गुबुन गामियावबो बिथाङा बयनोबो सहाय होफैदों। दा बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे बिथाङा इयुनाव गावनि थांखिखौ जाफुंसार होनो हायो। बिनि थाखाय जों बिथांनि सायाव दिनै आङो रायजो राजानि जानानै साबायखर बावनाय थाबाय।